सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसोर दैदेनगिरिनि सिनायथि नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि होनना बिखौसो बुङो। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायावबो दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गोदानै गोरिब दुखिया नखरफोरनो रेशन कार्ड राननानै होदों। नंगौ, हादरारि जामुं रैखाथि आयेननि गेजेरजों गोरिब दुखिया नखरफोरनो आसामनि दाब दाब जिल्लाफोराव रेशन कार्ड राननानै होदों। नंगौ, बेबादिनो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव गासै प्रमद बर'नि बाहागो लानायाव दिनै 2042 सा सुबुंफोरनो रेशन कार्ड राननानै होनाय जायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथियो दि रेशन कार्डनि गेजेरजों गोबां सुबुंफोरानो सोरखारि मुलाम्फाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। जेरैहाय आयुष्मान भारत कार्डनि गेजेरजों बेरामि सुबुंफोरा बोसोरसेयाव 5 लाख रांनि देहायारि फाहामथायनि मदद, उजाला गेस बायदि बायदि खाबुखौ मोननो हायो। बेजों लोगोसेनो सोरखारि गोबां खाबुफोरखौ रेशन कार्डनि गेजेरजों मोननो हायो होनना बुंथिदों। मख'नो नांगोन दि पर्बतजरायाव रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार दैभेदी बाहागो लादों आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा बाहागो लादों। खोनासंला जों आरोबाव नंखाय सत बांसा मैयानिफ्राय फैगौ 25 अक्ट'सिम जानुवारिनि आसामाव गासै 42 लाख रेशन कार्ड राननाय जागोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आसामनि मन्थ्रिफ्रा आरो काउन्सिलनि सिटफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै 31,000 गोदान रेशन कार्ड मोननो हागोन आरो बे रेशन कार्डजों लोगोसे 5 लाख रांनि जिखिनि खरसा जागोन बिसिम सोरनिबा बेराम जायोब्ला बे बेरामखौ फाहामना लानो हागोन, फ्रिलि मोनगोन। दा जायफ्रानिखि उजाला गेस गैयामोन बिथांमोना उजाला गेस मोनगोन। आरो दिनै आसामाव बियो मोनसे जारिमिनारि गिदिर हाबाफारि, मानोना आगोलाव बेबायदि हाबाफारि जाफेराखैमोन जे खेबसेयावनो 42 लाख रेशन कार्ड राननाय बेबायदि हाबाफारि आगोलाव जाफेराखैमोन। दा बिनि थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जों बयबो साबायखर बावो जे एसेबां गिदिर मोनसे खामानि आखायाव लानायनि थाखाय। आरो जों बयबो मिथिगौ गामि ओनसोलाव रायजो जाग्रा जोंनि माखासे मार्जिनेलाइज एसे गोरिब थाखोनि जिफोर न'खर दङ बिथांमोना बोथिनै ओंखामनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। दा जेला ओंखामखौ फ्रि बिथांमोना मोनगोन अब्ला बाखि गुबुन गुबुन खामानिखौ बिथांमोना मोजाङै मावनो हायो। दा ओंखायनो दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों जयै जिखिनि रायजो राजानि जौगानाय बिभिन्न जेंनाफोरखौ सुस्रांनाय बे हाबाफोरखौ मावगासिनो दङ। बिसेस करि अरुणोदय मोनबाय, बिनि उनाव माइक्र' फाइनेन्सनि जि लनमोन बेखौ रिटार्न खालामबाय गभर्नमेन्टआ, बिनि उनाव दायो बयबो रेशन कार्ड मोनबाय। लोगोसे कुनु घुस होनाङा जासे साख्रि मोनगासिनो दङ। गामि गामि JJMनि दै मोनलोंदों। दा बेबायदि गासैबो जेंनाफोरखौ 100% प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेजों जोंनि ओनसोलाबो गोबां जौगानायनि लामायाव आगान सुरगासिनो दङ। 6.3 दफाया माखासे मावफुंजायो आरो माखासे स्कुलफोर दाबो मावफुंजायाखै। बेनि थाखाय आसाम सरकारजों जोङो रिपिटेडलि रायलायबाय थादों। आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होदों जे लासै लासैनो गंजि कलेजनि उनाव हायार सेकेन्डारि हाई स्कुल आरो बिनि उनाव ME आरो LP खौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन। बेनिखायनो जों आसा खालामनानै दङ जे थाबैनो बे माखासे थालांनाय स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन। गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जि धाम बेखौ थांनाय बोसोरावनो जों 3 करोड़ रां सेंसन खालामदों आरो बधै बियो जोंनो फार्स्ट आगोलनि सरकारनि समाव खालामाखैमोन। दा बेवहाय गुरुदेवनि जि मुसुखा बेखौ रुपानि मुसुखा बानायनायनि बे स्किमाव दङ आरो बेजों लोगोसे गुरुधामखौ डेभेलप खालामनायनि दङ आरो बेजों लोगोसे बिथांखौ जि सावनाय जायगा बेखौबो डेभेलप खालामनायनि दङ। दा बेखौ जोङो जोंनि सरकारनि बियो जों बिबान लादों जे बेखौ जेरैखि जाया जों बानायनानै गुरुदेवनो मान होनायजों लोगोसे पर्बतजरानिल' सम्पति नङा, बियो पुरा बर' माहारिनिनो मोनसे गोनांथार खामानि, बेखौ जों मावफुंगोन।
দুটা কাম কৰিছিলে কেতিয়াবা কৰা নাছিলে কিন্তু আজি যে চৰকাৰ আছে এই চৰকাৰে প্ৰত্যেকটা পৰিয়াল দুখীয়া গৰীব পৰিয়ালক কিছুমানক উজ্জ্বলা গেছ দিয়া বিটিআরনি চিফ বহুতে ইতিমধ্যে উজ্জ্বলা গেছ পাইছে যিসকলে পোৱা নাই সকলোকে পাই যাব এতিয়া আয়ুষ্মান কাৰ্ড আপোনালোকে ৰেচন কাৰ্ডৰ লগতে আজি আয়ুষ্মান কাৰ্ড পাব এই আয়ুষ্মান কাৰ্ডে নেকি আপোনালোকৰ 5 লাখ পৰ্যন্ত যেতিয়া হস্পিটেলত গৈ আপোনালোকৰ বিলটো 5 লাখ হ'ব 5 লাখলৈকে আপোনালোকে ফ্ৰী পাব বিধানমনে রেশন কার্ড এতিয়া আপোনালোকৰ বেমাৰৰ কাৰণে দুখীয়া মানুহবিলাক সৰু বেমাৰ হ'লে বহুত কষ্ট হয় কেনেকে ট্ৰিটমেণ্ট কৰিম কেনেকে কি কৰিম কিন্তু এতিয়া আপোনালোকে হস্পিটেলত গ'লে 5 লাখ পৰ্যন্ত যদি আপোনাৰ বিল হয় খৰচ হয় এইটো সেই কাৰ্ডৰ দ্বাৰা আপোনালোকে হস্পিটেলৰ পৰা ফ্ৰী ওলাই আহিব পাৰিব ট্রিটমেন্ট গতিকে ইমানখিনি ডাঙৰ কাম এটা আজি চৰকাৰে আপোনালোকক কৰি দিয়া হৈছে গতিকে চৰকাৰ কেন্দ্ৰৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ ৰাজ্যত মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিজেপি ইউপিপিএল জিএছপিৰ চৰকাৰ এজিপিৰ চৰকাৰ আৰু কাউন্সিলত এতিয়া বিজেপি ইউপিপিএল আৰু জিএছপিৰ চৰকাৰ এই চৰকাৰখনে আপোনালোকৰ সকলো সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে এতিয়া আগবাঢ়ি আহিছে আগতে নিরাপত্তা আছে সবে কমিল মিলে থাকিব পৰা এটা পৰিৱেশ আহিছে আৰু এই পৰিৱেশ আমাৰ লগতে আপোনালোকে আজি ৰেচন কাৰ্ড পাইছে আয়ুষ্মান কাৰ্ড ইয়াৰ লগতে পাব উজ্জ্বলা গেছ কিন্তু গাঁৱে গাঁৱে বিশুদ্ধ খোৱা পানী পোৱাৰ কাৰণে ব্যৱস্থা আপোনালোকৰ হৈ গ'ল এতিয়া চৰকাৰে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ইউনিফৰ্ম দিয়ে মিড ডে মিল খুৱাই দুপৰীয়াৰ আহাৰ খুৱাই পিএমৱাইৰ ঘৰ বনাই দিয়া হৈছে আৰু এতিয়া বিটিআৰ চৰকাৰে সকলো ভূমি সমস্যাবিলাক আমি সমাধান কৰিবলৈ গৈ আছো আজি বৰ্তমানত আমি প্ৰায় 10,000 পৰিয়ালৰ লেণ্ড টাইটেল তেখেতসকলক ডিষ্ট্ৰিবিউট কৰা হ'ব লেণ্ড টাইটেল দিয়া হ'ব 10,000 পৰিয়ালৰ সমস্যা সমাধান হ'ব আগৰ চৰকাৰৰ সময়ত 15,000 তেখেতসকলে মাত্ৰ 19,000 মানুহক ঘৰ বনাইছিলে এইটো 100% হোৱা নাছিলে আৰু আমাৰ চৰকাৰৰ 3 বছৰত বিপিএল ফ্যামিলি নকরছে আগৰ চৰকাৰৰ সময়ত 15,000 পৰিয়ালৰ 15 বছৰত মাত্ৰ 15,000 পৰিয়ালৰ ভূমিৰ সমস্যা সমাধান কৰিব পাৰিছিলে আমাৰ চৰকাৰত মাত্ৰ 3 বছৰত 1 লাখ পৰিয়ালৰ ভূমিৰ সমস্যা সেলফ হেল্প গ্রুপনে गाहायनि हाथारि जानानै नोंथांमोननो सिगां खिन्थागासिनो दं मा मावगोन आरो जेरैबायदि बुंदों बेबायदिनो मावफुंनायखौ नोंथांमोना नुबाय बेनिखायनो नोंथांमोना रायजो राजाखौ फोसावना होदो दिनै प्रमद बर' बिथाङा रायजोनि सरकार दादों गरिब दुखियानि सरकार दादों जोंनि बिटिआर सरकारा रायजोखौ सेवा खालामनो नाजादों दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननानै जौगानायनि लामायाव जों साफ्रोमखौबो बिथाङा आगान सुरनो दिनै थुलुंगा होदों बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा बयबो बर' सारनि आखाइखौ मजबुत खालामनांगौ जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथांनि आखाइखौ मजबुत खालामनांगौ आरो जोंनि भारतनि प्रधानमन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदीखौ फिन खनसेबाव थामथि खेबनि थाखाय प्रधानमन्त्रि खालामनो थाखाय फैगौ सैथोथियाव भट सम दंबावो रेशन कार्ड होनांगौ प्राइमारि क्वालिफाइड जानायफोरनो साख्रि होनांगौ CSD खौ दानानै जोङो CSD एकदम रेडि जानानै दं दानानै थाबैनो हार्ड ग्रेड आरो फुल ग्रेडनि साख्रि
होनांगौ बोथिखे बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन नाथाय जोङो रायजोखौ सेबा खालामनायखौ जों नागारनाय नङा जों जिरायनाय नङा रायजोखौ जेब्लायबो खुलुमलांगोन सेबा खालामलांगोन गरिब दुखियाफोरखौ जों गोजौआव दैखांलांगोन